गासैनिसिमबो बर' रायजो राजा नोंथांमोननिसिम अननाय आरो सिबिनायखौ फिन खनसे जासिहरफिननाय जाबाय। एक्चुअली आं भिडिअखौ नोंथांमोननो ससे बा एसे खोन्थालांग्रोनि, बेनि उनावहाय आं माखासे बाथ्राखौ बुंनो एसे खाबु मोननायनि थाखाय आरोखि। बिदिब्ला बिथां प्रमद बर' दाखालि क'क्राझाराव जिहेतु रेलि खालामनाय, बेवहाय मा स्पिच मा बाथ्रा बुंदोंमोन मिडियाफोरनि सिगाङाव, बेखौ नोंथांमोननो दान्दिसे खोन्थालांनि। हाग्रामानि होननाय जेबो समस्ति गैया। बे समस्तिया लासै बेयो रायजो राजानिसो समस्ति आरो फैगौ इलेक्सनाव हाग्रामाल' नङा बिपिएफनि रावबो सासेयाबो इलेक्सन कन्टेस्ट खालामनो हानाय थासारियानो गैला। एनडिपिनिल' नङा, आगोलनिफ्राय बिएलटिनि समावबो बिएलटिफ्राबो माखासेया दाबो रिहेबिलिट जानो हायाखै। दिनै बे रिहेबिलिटेसनखौ 100% खालामनो थाखाय भारत सरकार आरो आसाम सरकारजों जोङो रायज्लायगासिनो दङ। आङो मिजिंथियो गुसुं समनि गेजेरावनो बेफोर जेंनाया जोबजोबगोन। दानिया फैफिनदो गुबै खोथायाव फैनोसै आरोखि। बिथाङा प्रमद बर'आ बुंदों बिपिएफआ रावबो कन्टेस्ट खालामनो हानायनि गोहो गैला, बे बाराव जेननानै थाबाय, बेखिनि बाथ्राखौ बुंदों। आं सोरनिबा बिपिएफ बा सोरनिबा इउपिपिएलनिबो जानानै बाथ्राखौ बुंनो थाङाखै। नोंथाङा फोरमान जादोंना जायाखैमोन दे इउपिपिएलआ जे देरहाखाथाराखै थांनाय बिटिसि इलेक्सनाव, बिपिएफआ मालाय 17टा भट मोनदों, नोंसोरा इउपिपिएल गोजा बेसेबां मोनदों? बावहाय मोनसे 100% फोरमान। बे बारावबो नोंनि बायदि जुदि सेल्फिश गोसो मोनब्ला बिपिएफआ, हाग्रामायाबो बिजेपिजों सिगां थांग्रोनानै एलायन्स खालामग्रोनानै बियो सरकारखौ सालायनो हायोमोन। नों बायदि सेल्फिश गोसोब्ला आरोखि, सेल्फिश होनना बुंनांगोन, सुबिदा बायदि ना प्रमद बर'आ, एक्सुअलि सुबिदा बायदि दे बियो। आं बुंनाय नङा, रायजो राजाया मोनथिगौ। दिनै हयथ'बा बिखौ क'क्राझाराव जिसिबां रेलि खालामनायाव मानसिफोर फैदों, बेफोरो हयथ'बा बावहाय हाजिरा मुजिरा होनानैसो लाना फैदों होननानैसो बुंजागोन आरोखि। बियो पलिटिक्स डायलग बा आरो मोनसे इउटुब चेनेलाव नुदों आं, एनिथिं एमजे होननायनियाव बिथाङा मिटिङाव थांदोंमोनदां खुब सम्भब। थांनायाव बावहाय मा होदों, सियारफोरानो खालि गोजासो नुबोदों। मानो बेफोरबायदि नुनो मोनखो? दिनै नोंथांमोना 2025खौ लानानै नोंथांमोना इलेक्सन गेलेनो माबा खालामनो नागिरदोंथ', केम्पेइन जादोंथ'। ओंखायनो आं सानदों 2025आव नोङो प्रमद बर'आ थागोन ना थाया, बिथांनि ट्रेक्टरनि महरा थागोन ना थाया, आंहा बेहाय एसे साननो गोनां जानानै फैदों। थ' दिनैहाय बाथ्राया बावहाय नोंथांमोना जे नोंदि जेरैबायदि बाथ्राखौ बुंबाय, 2000 थांनाय बिटिसि इलेक्सननि खोथाखौ एसे रिमाइन्ड खालाम। माब्रै खालाम? नों इउपिपिएल गोजायैनो खयथा देरहादों, खयथा सिट देरहादों, बेखौ एसे काउन्ट खालाम। बिनि उनावसो आं देरहागोन ना देरहाया। अनलि इउपिपिएल गोजानो 20टा सिटखौ मोनगोन आं, 20टा नालागे 17टा सिटखौ देरहागोन ना देरहाया इउपिपिएल गोजायै, बेखौ माबा खालामबाय, हिसाब खालामबाय था। बेखिनि बाथ्रा आरोखि। जाय हक बिथांमोननि इलेक्सननि पावार आरो गाद्दि, बिनि सुबिदा बायदि लबियाफोर होननांगोन बिसोरखौ जोङो ना। बिनि अनगायैथ' आरो मा होननानै बुंनांगोन? बिनि अनगायैथ' जेबो गैया। बै पार्टियानो होन, बैबो मोनसे पार्टियानो होन, जायखि पलिटिकेल हान्जायाव थाङा मानो बेफोरो लबिया होननानै बुंगोन, गादिनि लबिया गोजा होननानै बुंजागोन। जाय हक बाथ्राया फैफिनदो दाना नैबे एनडिएफबिनि रिहेबिलिटेसननि बेलायाव बिथाङा मा बुंदों? बिथाङा बुंदों एनडिएफबिनिल' नङा, थांनाय 17 बोसोर बिएलटिफोरनियाबो जायाखै। बावहाय गोरोन्थि दं, एसे मिस्टेक दं प्रमद बर' नोंथां, बिटिआरनि सिइएम। एक्स बिएलटिफोरनिया मानो रिहेबिलिटेसन जायाखै? बिनि खारना मा? आरो दासो जे ओंखारदों एक्स बिएलटिफोरनि रिहेबिलिटेसननि बाथ्राया, दासो जे माब्रै ओंखारखो? बहा थाहैयामोन 17 बोसोराव बे सुबुङा? आं बेखौ गोसोखांदों आरोखि। आरो जुदि रियेलि जुदि बिथाङा एक्स बिएलटि थारमोनब्ला दिनै बिथांनाव सिआरपिनि जब बा माबा मोनसे एपइन्टमेन्ट लेटार लाइजामा फैगौमोन, निस्सय फैखाथारगौमोन बिनाव। हयथ'बा बिथाङा जाय मानसि रिहेबिलिटेसनखौ मोनाखै,
बिथांमोन बायदिया गावनि जायगायाव सेन्ट्रेलनि CRP होन आसाम पुलिसनि आसाम बेटालियन बायदि रोखोमनि साख्रि फैदोंमोन बे एपइन्टमेन्ट लाइजामाखौ सोरबा बिदा बा फंबायनो होदों ओंखायसो दिनैहाय बियो रिहेबिलिटेसनखौ जायाखै बा फैसाखौ मोनाखै बा माबा मोनाखै आं साख्रि मावा होननानै आं गावनि साख्रि फैनायखौ बियो गुबुननो होदों बेफोरबायदिनो जायाखै जानो हागौ नोंथाङा बेखौ बुंनानै जेबो लाब जानाय नङा होननानै आं सानो मानो होननानै बुङोब्ला बेफोरबायदि XBLTफ्रा 17 बोसोर नङा 2 बोसोर इन्टारिम सालायदोंमोन BPFआ XBLTआ जायफ्रा आं साख्रि मावा होननानै थानाय बिसोरो दिनैहाय कयेकजना मानसिबो जाखादों जायाखैखौ होननानै बुंनोबो हाया आरो कयेकजना लिडारबो जाखादोंबो आरो कयेकजना गावनि एपइन्टमेन्ट लाइजाम फैनायखौ सोरनोबा होनानै होदों बेफोरबायदि सोलिदों बै समावहाय थ' दिनैहाय XNDBनि बेलायावहाय XNDBनि बेलायावहाय दिनैहाय बिथाङा मा बुंदों गासैबो जों बेखौ मावफुंनायनि प्रमद बर' CM आं नोंनाव कुइसन नोंथाङा बुंदोंमोन जोंनि बिटिआरआनो बिराद गिदिर खामोन जों साख्रिनि बेलायाव NDFBनि जेसेबां सोद्रोमाफोर दं बेफोरो पेरामिलिटारिनो माबा माबि मिलिटारि बोसोरसे जायैनि सिगांनो नोंथाङा मा होदोंमोन मर्निं PT खालामदोंमोन जायगा जायगा जोंनि XNDBफ्राबो सोरखौबा मर्निं PT खालामनो अदालगुरि बायदियाव सनाय केम्प बायदियावहाय एक्सारसाइज खालामनाय हैदोंमोन खिन्थु बै सुबुंफोरा मा जाखो मोनदोंना मोनाखै दिनै NDFBनि खोथाखौ दोनथ' बै सुबुंफोरनो साख्रियाखौ पेरामिलिटारिनि साख्रिखौ होनो हादोंना हायाखै आंना सोंथिया बेबो मोनसे होनो हादोंना हायाखै प्रमद बर' नोंथां आरो दिनै NDFBनि रिहेबिलिटेसननि बेलायाव मोननांगौ मोनैनि बा बायदि रोखोमनि खोथायावहाय दिनैहाय मा जादों सोरबाया दिनैहाय नोंथाङा दिनै बुंबाय थादों थाबैनो मावगोन बोसोरथाम जाबाय मा खालामना दोनदों NDFBफोरखौ जाम्बा बुरबक उल्लु खालामनानै दोनदों सोर खालामदों नों प्रमद बर' बायदिया नों बायदि माने सेल्फिश होननानै बुंनांगोन बेफोर थगायसुला होननानै बुंगोन थगायसुला CEM बायदियासो NDFBफोरखौ जाम्बा खालामनानै दोनदों आरो जाम्बाखाबो मिथिबाय जाम्बाखाबो NDFBया जा बुङो बेखौनो हय होननानै दानि नङा बै समनिफ्रायनो NDFB सोद्रोमाफ्रा नंगौ जागोन दे हय दे हब दे बेफोरबायदि मानिनानै सोलिबोदों दिनैबो नों प्रमद बर'आ NDFBनि जिखिनि रिहेबिलिटेसन मोननांगौफोरखौ होनांगौ दङमोन बेफोरखौ नोङो होजोबनोबो हायाखै आरो हानायबो नङा नोंबायदि CEMआ नोंबायदि प्रमद बर'आ हानाय नङा खारन नोंनि सेहेरा पाति बायदि रोखोमखौ नायब्लानो नोंनि बडि लेंगुवेज बेफोरखौ नायोब्लानो एकदम थगायग्रा साइज नुयो थ' लोगोफोर आं बावहाय गाज्रि खोथा जुदि बुंदोंब्ला गासैबो बर' रायजो राजानाव आं क्षमा बा निमाहा बिनाय थाबाय आं बिदिखौ बारा गोलाव खालामालाफोरनो बावहाय दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि